खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं ललिता गयारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। अदालगुरिनि 23 मेगावाट सलार पावार प्लान्टखौ गिबि मन्थ्रिया बेखेवबाय। आसाम गौरव कल्पना बर'नि न'आव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा। गिबि मन्थ्रिया एबसुनि बारग' आफादगिरि करेन्द्र बसुमतारीखौ खौरां लाहैदों। अखिल गगैया निमाहा बिबाय। नगावआव सासे सुबुङा न'जों लोगोसे बिसिखौबो सावथारदों। आफ्रिकान स्वाइन फिभाराव अमा थैजानाय आबादारिफोरनो सोरखारा खहा सुफुंनाय होगोन। चिरां पुलिसनि जाफुंसारनाय आमटेकानि डाकाति जाथायजों लोब्बा गोनां साबाखौ हमनो हाबाय। रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थनेस्वर बर'आ रुंसारि जाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिआरजों लोगोसे रायजोनि मोब्लिब खोन्दोनि थाखाय दिनै गोसोखांजाथाव सान। अदालगुरि जिल्लायाव गोदानै बानायनाय आसामनि गिबिसिन 25 मेगावाट सलार पावार प्लान्टखौ दिनै बेखेवबाय। बिल 1 अपारेट सुंद'यै बिअअ मावबिदिन्थि बायदियै आरो आसाम साननि बिदुं गोहो थांखि 2017 नि बाहागो महरै लुफुंनाय रायजोनि गिबिसिन साननि बिदुं गोहो मावथांखि एबा सलार पावार प्लान्टखौ दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवबाय। मख'नो गोनांदि अदालगुरियाव 25 मेगावाट मोब्लिब सोरजिनो हानाय बे सलार पावार प्लान्ट बेखेवनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे मावथांखिखौ जाफुंसारनानै लुफुंनाय आसाम मोब्लिब राननाय कम्पानि लिमिटेड आरो उजुर पावार प्राइभेट लिमिटेडनि गासिबो मावख'गिरिफोर मावदांसाफोरखौ साबायखर बावहरदों। रायजो राजाफोरनि सिबिथायनि थाखाय बेखेवनानै होनाय बे बिथांखि एबा अदालगुरिनि 23 मेगावाट सलार पावार प्लान्टआव दिहुननाय मोब्लिबखौ सोरखारा गुवाहाटी आरो डिब्रुगड़आव लानानै थाङा। बेनि मोब्लिबखौ बे ओनसोलनि रोजा रोजा रायजो राजाफ्रानो बाहायनो मोनगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदों। अदालगुरियाव 25 मेगावाट सलार पावार प्लान्ट बेखेवनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे मोब्लिब बिफाननि मन्थ्रि नन्दिता गार'लसा, अदालगुरि जिल्ला गारजेन मन्थ्रि अशक सिंघाल, बिटिआरनि गाहाय प्रमद बर', लेङाइ गाहाय आरो अदालगुरिनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी, गोबांसा एमएलए, बिटिआरनि गोबांसा एमसिएलए आरो मोब्लिब बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा बाहागो लायो। बबेखानि गिबि मन्थ्रिया दिनै अदालगुरि 25 मेगावाट सलार पावार प्लान्टखौ बेखेवना होनाया बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय सोमोनांथाव बान्था आरो बे बिथांखिया फैबाय थानाय समाव मोब्लिब दिहुनथाय आसामखौ सेल्फ साफिसियेन्ट खालामगोन होननानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव लिरदों। गोलाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों जुजियै बावैसो जिउ गोमानाय आसाम गौरव कल्पना बर'नि न'आव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दावबायदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया दिनै अदालगुरि जिल्ला रौता बालिसिया गामिनि थागिरि रुंसारि कल्पना बर'नि न'आव दावबायनानै कल्पना बर'नि सावगारियाव बिबार बावो आरो नखरनि सोद्रोमाफोरजों सावरायनानै दुखुआव बाहागो लाफाहैयो। बेजों लोगोसे आसाम गौरव कल्पना बर'आ अबथिरा रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। गिबि मन्थ्रिया मख'नो गोनांदि अंगनाबादि मावथि महरै कल्पना बर'आ खुदियाफोरनो गुदि सोलोंथाइ होनायजों लोगोसे पुष्टि गोनां आदार जागायनाय आरो गोर्बोआव थानाय आइजोनि जोथोन लानाय बिथिङाव मुंख'जाथाव सिबिथाय होनायाव जाफुंसार हादोंमोन। बिथांनि रुंसारि जानाया जोंनि समाजारि जिउनि थाखाय मोनसे सुफुंख'हायै खहा होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटाराव टुइट खालामदों। गिबि मन्थ्रिया दिनै आसामाव गौरव कल्पना बर'नि न'आव दावबायनायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत सरगयारिआबो बाहागो लाफाहैदोंमोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै एबसुनि बारग' आफादगिरि आरो बारग' एमएलए करेन्द्र बसुमतारीनि देहायारि हालोदखौ खौरां लाहैदों। अदालगुरियाव 25 मेगावाट सलार पावार प्लान्टखौ बेखेवना फैनाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ लोगोआव लाना आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि बाहागो लानायाव दिनै करेन्द्र बसुमतारीनि न'आव थांनानै देहायारि हालोदखौ खौरां लाहैदों। बबेखानि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया करेन्द्र बसुमतारीनो राङारि अनसुंथाइनि चेक होनायजों लोगोसे आबुं फाहामथाय होनो थाखाय खोथा होदों होननानैबो मिथिनो हादों। मख'नो गोनांदि
एबसुनि बारग' आफादगिरि आरो बारग' MLA करेन्द्र बसुमतारिया गोलाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों गाग्लोबजाना न'आवनो फाहामथाय लागासिनो दं। बेखौबो मख'नो नांगोनदि एबसुनि फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला आथिखाल एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि खावलायनाय बायदियै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै करेन्द्र बसुमतारिनि न'आव थांनानै देहायारि हालोदनि सायाव खौरां लाहैदों आरो आबुङै फाहामथाय होनो थाखाय खोथा होदों आरो बेनि थाखाय दिपेन बर'आ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावदों। जोबनायाव निमाहा बिबाय शिबसागरनि MLA अखिल गगैआ हादरगिरि बिसायख'थिनि NDAनि बिजाथि द्रौपदी मुर्मुनि सायाव अजद गोनां बानबुंथि होनायखौ बोखांना लाफिनना आदिबासि हारिनाव उदाङै निमाहा बिबाय अखिल गगैआ। मख'नो गोनांदि अखिल गगैआ समबारखालि हादरगिरि बिसायख'थिनि NDAनि बिजाथि द्रौपदी मुर्मुखौ दंफां मुराजों रुजुनायनि अनगायैबो द्रौपदी मुर्मुआ नंगुबै आदिबासि नङा होननानै बानबुंथि होदोंमोन। ओरैहाय अखिल गगैनि बे बानबुंथिनि उनावनो आसामनि आदिबासि हारिनि MLAफोर गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफ्रा अखिल गगैखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बेजों लोगोसे साहा बागिचा ओनसोलाव अखिल गगैखौ हाबहोआ होननानैबो हुमखि होदोंमोन। जायनि जुनै अखिल गगैआ दिनै भिडिअनि गेजेरजों उदाङै निमाहा बियो आरो हादरगिरि बिसायख'थिनि समाव द्रौपदी मुर्मुनि सायाव अजद गोनां बानबुंथि होनायफोरखौबो बोखांना लाफिननो गोनां जायो। नगावआव मोनसे सोमोनांथाव जाथाय सासे सुबुङा न'जों लोगोसे गावनि बिसिखौ सावनानै होदों। नगाव जिल्लानि रुपुहिहाटआव समबारखालि हराव जादों बे सोमोनांथाव जाथाया। सादेर आली मुंनि सासे सुबुङा न'जों लोगोसे गावनि बिसिखौबो सावथारदों। फिसायजों सावथारजानाय आइजोखौ मार्जिना खातुन होननानै रुपुहिहाट पुलिसआ सिनायथि होदों। मिथिनो हानाय बादिब्ला सादेर आलीया थांनाय हराव गावनि बिसिखौ न' सिङाव जोबना दोनना बाहेरानिफ्राय न'आव अर लागायनानै होयो। बे जाथायाव सादेर आलीनि बिसि मार्जिना खातुना जाथायसालियावनो खामथारजायो। बबेखानि फिसाया न'आव अर सावना होनाय समाव बिसिया न' सिङाव उन्दुनानै दङमोन। जाउनाव मिथिस्लाबनो हायै आरो गावखौनो सामलायनो हायैनि समावनो अरा साग्लोबो आरो मार्जिना खातुना गोथाङैनो खामथारजायो। ओरैहाय बे जाथायनि उनाव दुथां सादेर आलीया जाथायसालिनिफ्राय एबा न'निफ्राय खारखोमा लाङो आरो दासिमबो खारखोमानानै दं। बबेखानि रुपुहिहाट पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायबाय। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै सादेर आलीया गावनि बिसिखौ मा जाहोननि थाखाय सावथारखो बेनि बागै मिथिनो हायाखै। सादेर आलीखौ हमनायनि उनावनो गासिबो जाथाया सोराङाव फैगोन होननानैबो पुलिसआ फोरमायदों। रायजोआव आफ्रिकान स्वाइन फिभारआ रोजा रोजा अमा फिसिग्रा आबादारिफोरखौ खर' हमहोदों। माखासे जिल्लायाव आफ्रिकान स्वाइन फिभारजों अमा थैग्लुंदों आरो आबादारिफोरखौ सुफुंख'हायै खहा खालामदों। जाउनाव रायजोनि माखासे ओनसोलाव अमा बेदर फाननायखौ होबथानाय जादों। ओरैहाय रायजोआव आफ्रिकान स्वाइन फिभारजों अमा थैग्लुंनायखौ लोब्बा लाना आबाद बिफाननि मन्थ्रि अतुल बराया खौरांगिरिनि मेल खुंना गोनांथार बाथ्रा फोसावदों। अतुल बराया फोरमायनाय बादिब्ला भाइरासनिफ्राय जानाय बे गिख्रंथाव बेरामखौ 2021 मायथाइयाव आफ्रिकायाव मोनजेनदोंमोन। 100 बोसोरनि उनाव आसाम आरो अरुणाचलाव बे बेरामा फैदों। लकडाउननि थाखाय बेयो गोबारै गोसारनो हायाखैमोन। आफ्रिकान स्वाइन फिभारखौ होबथानो थाखाय सोरखारा गोख्रों राहा लादों आरो बे बेमारखौ होबथानो थाखाय अमाफोरखौ फबनायनि अनगा राहा गैया। बबेखानि आफ्रिकान स्वाइन फिभारनि थाखाय सोरखारा SOP फोसावदों। बे SOP बायदियै जायनि अमानाव बे बेरामखौ मोनदों बेनि अमाखौ फबगोन आरो 10 साननि गेजेराव सोरखारा राङारि अनसुंथाइ होगोन होननानैबो अतुल बराया खौरांगिरिनि मेलाव फोरमायदों। मख'नो गोनांदि SOP बायदियै 15 केजि लिरथायनि अमानि थाखाय 2200 रां, 15 केनिफ्राय 40 केजि लिरथायनि अमानि थाखाय 5800 रां, 40 निफ्राय 70 केजि लिरथाय अमानि थाखाय 8400 रां, 70 निफ्राय 100 केजि अमानि थाखाय 12000 रां आरो 100 केजिनि देरसिन अमानि थाखाय 15000 रां सोरखारा होगोन। बेनि अनगायैबो अमानो जाहोनाय दानानि थाखायबो सेरफायाव 22 रां होनो थाखाय सोरखारा राहा लादों होननानैबो अतुल बराया फोरमायदों। चिरां पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय रुनिकाटा थाना बेन्दोंनिफ्राय साबा दाखाथि हमनो हादों। चिरां जिल्लानि आमगुरि थाना बेंखनाव थानाय आमटेका गामनि अनिल इसवारिनि न'आव थांनाय 5 जुन 2022 खालि हरनि 12:20 रिंगासोआव दाखाथि मावनाय साबा दाखाथिफोरखौ AK सिरिज राइफलजों लोगोसे हमनो हाबाय।
DGP CP सिंह आरो चिरां पुलिस फेसबुक पेजनि गेजेरजों पुलिसा मिथिहोदों गोबां नाजानायनि गेजेरजों संगालिनि सन्दाननायजों थांनाय 13 जुलाइ 2022 खालि रुनिकाटा थाना बेंखननि खाग्राबारि गामिनिफ्राय फारियै एन्थनी बसुमतारी 35 बोसोर, मनज बसुमतारी 32 बोसोर, फ्रान्जय नार्जारी 30 मोनखौ सदै सार्च अपारेशन खालामनानै हमनो हादोंमोन। बेनि उनाव थांनाय 17 जुलाइ 2022 खालि रुनिकाटा थाना बेंखननिनो सालबारि गामिनि उदय नार्जारी आरो चन्दन बरगयारी मोनहा गावसोरनो पुलिसनि खाथियाव थांनानै गावसोरखौनो गथायहैदों। चिरां पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला सालबारि गामियाव उदय नार्जारीनि न'निफ्राय गंसे एके सिरिन्जनि राइफल आरो मेगाजिन बोखांनोबो हादों। मख'नो गोनांदि आमगुरि थानायाव पुलिसा US 120, 447, 326, 397 IPC धारा आरो लोगोसे RW सेक्सन 27 आर्म्स एक्ट जोहै 16/2022 नम्बर केसखौ रेजिस्टार खालामदोंमोन। आथिखालाव बैफोर एक्टनि जोहै बिसोरखौ साजा होनाय जागोन होननानै पुलिसा मिथिहोबावदों। रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो समाज सिबियारि थनेस्वर बर'आ 18 जुलाइ समबारखालि 12:50 रिंगायाव रुंसारि जाबाय। मख'नो गोनांदि थांनाय 2012 मायथाइनिफ्राय 2017 मायथाइसिमहालागै थनेस्वर बर'आ रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मासियाव दंमोन आरो गावनि खामानिखौ गोग्गोयै मावलांदोंमोन। रुंसारि थनेस्वर बर'नि हरखाबै रुंसारि जानायाव बर' थुनलाइ आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मंगलबारखालि सानबानि थाखाय मोनफ्रोमबो जिल्ला आफादनि मावख' आरो गुदि आफादनि मावख'फ्रा ससे फिरफिला बिरहोनो थाखाय बिथोन फोसावनाय जादों। मिरुनि बिथोन बायदियै बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादा बिजनी फेटागावआव थानाय लकेश्वर ब्रह्म नब्लां मावख'नि लांगोनायाव आफादगिरि डक्टर गोगोम ब्रह्म कछारीनि आखाइजों बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ मंगलबारखालि दुखु फोरमायनानै फुंनि 8:30 रिंगासोआव ससे बिरहोदों। बे हाबाफारियाव गोबां मावफुं सोद्रोमा आरो जिल्ला आफादनि बिबानगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।